आसाम ट्राइबेल संघ आरो आसामनि जेसेबां ट्राइबेलफोर दङ बिनि छात्र संगठन 14टा माहारिनि ट्राइबेल संगठननि छात्र संगठन आरो माखासे जातीय संगठन टोटेल 26 अर्गेनाइजेशना आसाम गवर्नमेंट को बारे बारे बुंबाय थादों आसामनि जनबहुल पपुलास एंड एडभांस बे कम्युनिटी मरान मटक सुथिया टाई आहम कच राजबंशी आदिवासी बिथांमोनखौ जोंनि लेखिया एसटी स्टेटासआव शिड्यूलिंग खालायनो नाङा बिनि प्रपोजलखौ दिल्ली गवर्नमेंटआव सेंट्रल गवर्नमेंटआव हरनो नाङा होननानै मोनद' हारिनो एसटी होनो नागिरनायनि थाखाय बिनि हेंथायै दिनैहाय बेबायदि आबसु आरो सिसिटुवानि बानजायनायाव दिनै चिरां जिल्ला काजलगावआव बेबायदि बनजार सावनाय रिलि हाबाफारि जादों दा नोंथांमोना नायनानै लादो नै दा गोबांथार लोब लोब फैबाय नै दा बयबो मोनद' हारिनो एसटी होयोब्ला मा खहा जानो थांगासिनो दं एबा मा जागोन बयबो मिथिखाबाय दा बिनि हेंथायैनो दिनैहाय बेबायदिनो बनजार सावनानै रिलि होनाय हाबाफारिया जागासिनो दङ ইতিমধ্যে আমি পাইছো যি সিদ্ধান্তটো আমাৰ কাৰণে ক্ষতিকাৰক এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলসকলৰ কাৰণে অসম চৰকাৰক হুকিয়াই দিব জনাবৰ কাৰণে আমি Long live, long live, long live. Long live, long live, long live. Anti-tribal go back, go back, go back. Anti-tribal go back, go back, go back. Tribal Sangha long live, long live, long live. Tribal Sangha long live, long live, long live. Absu long live, long live, long live. Arsu long live, long live, long live. Arsu long live, long live, long live. Students Union long live, long live, long live. Students Union long live, long live, long live. Tribal unity long live, long live, long live. Tribal unity long live, long live, long live. Tribal unity long live, long live, long live. Tribal Mahari Parmeshwar. बयबो कमेन्ट खालामनो हागोन रायजोफोर ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागोन दिनैहाय काजलगावआव जादों दिनै मोनफ्रोमबो जायगायावनो जागासिनो दङ बेबायदिनो सोमावसारनाय हेंथायै सोमावसारनाया दा जोबनो गैयै फैदों आरो ओरै लाइन लाइन फैगासिनो दङ बयबो कमेन्ट खालामदो ओमफ्राय बयबो खौसे जानाया मोजां आरो दा जों बयबो खौसे जानांगोन आरो दा नै आं एसे देखायलांनोसै जोबनो गैयै लाइन जाबाय आरो अयथासार गोबां जाबाय फैगासिनो दं मानसिफ्रा फैगासिनो दङ ओरैनो जोबनो गैयै लाइन जाबोबाय आरो दा बयबो कमेन्ट खालामदो जोङो बयहाबो
खौसे जानांगोन मानो होनना बुङोब्ला थाखानाय एसटिफोरा दिनै बेफोरबायदि गोदान एसटि होनो थाङोब्ला मा जागोन बयहाबो सोमखिखांनाय दं बेखौ लानानैनो दिनैहाय आबसु आरो सिसिटुवानि बानजायनायाव काजलगावआवहाय बनजार रेलि हाबाफारिया जागासिनो दङ दिनै गोबां जायगाफोरावबो जागासिनो दङ दा जोबनो गैयै लाइन जानानै फैगासिनो दं आरो दा नोंथांमोना बिनि सायावहाय बयबो कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागोन आं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय मानो होनना बुङोब्ला आं बेखौ नेनानै खेबजोबबाय थानो हानाय नङा मानो होनब्ला बिराद गोबां फैगासिनो दं लाइनआ होमब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बर' हारि जिउ गोलाव जाथों आसाम ट्राइबेल संघ आरो आसामनि जेसेबां ट्राइबेलफोर दङ बिनि छात्र संगठन 14टा माहारिनि ट्राइबेल संगठननि छात्र संगठन आरो माखासे जातीय संगठन टोटेल 26 अर्गेनाइजेशना आसाम गभर्नमेन्टखौ बारे बारे बुंबाय थादों आसामनि जनबहुल पपुलास एन्ड एडभान्स बे कमिउनिटि मरान मटक सुथिया टाइ आहम कच राजबंशी आदिबासी बिथांमोनखौ जोंनि लेखिया एसटि स्टेटासआव सिडुलिं खालामनो नाङा बिनि प्रप'जेलखौ दिल्ली गभर्नमेन्टआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव हरनो नाङा होननानै बारे बारे बुंबाय थादों आसाम गभर्नमेन्टआ जों बुंसेयावबो बारे बारे हरबाय थादों 2019 नि सिगाङाव 8 बार हरदों आरजिआइआ 8 बार रिजेक्ट खालामदों 8 बार रिजेक्ट खालामदों दहाय नेहाथारि बिथाङा बुंनाय बायदि बे 6 जनगोष्ठीया ट्राइबेल जानायनि खुनु क्राइटेरिया मिलायैखायनो रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाया 8 बार रिजेक्ट खालामखाबाय 2019 सनाव राजनैतिक भाबै बेखौ आरो प्रप'जेल बानायनानै आसामा हरनानै बेखौ राजनैतिक भाबै प्रेसार होनानै आरजिआइ नेशनेल कमिशन फर एसटि बिथांमोननिफ्राय क्लियारेन्स लानानै राज्य सभायाव प्लेस खालामनानै दोनहैबाय बिनिफ्राय जोंनि तीव्रतर आन्दोलन बिरोधि खालामनायाव बेखौ पेन्डिं खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ बाध्य जानानै एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा खहा जायालाबानो माबोरै 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनायनि जोङो फर्मुला बानायनानै हरनो हायो बिनि थाखाय जोंनो टाइम हो होननानै लानानै फैदों दिनै बाध्य जानानै आसाम गभर्नमेन्टआ 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालामनायनि थाखाय मडेलिटि बानायनानै हरनो नागिरदों भारतनि संबिधानाव खुनु नीति गैया खुनु प्रभिजन गैया एसटि खालामनायाव बेवहाय एबिसिडि गोदान गोजाम खुनु बेबायदि प्रभिजन गैया अब्लाबो आसाम गभर्नमेन्टआ राजनैतिक कौशल खालामनानै बेखौ हरनो नागिरदों मैयासो दहाय जोंनि दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि नेहाथारि खनिन बसुमतारी बिथाङा जि धरननि बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा मबाइल मेसेजनि दारै चिफ मिनिस्टार आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरो सिसिट'वानि चिफ कनभेनर बिथांनो जि धरननि हुमखि हरदों बिनि जाउनाव फुङाव मेसेज हरनानै मैया 10टानि बिथोरावनो मोनसे प्रग्राम खालामनानै सिसिट'वानि लिडार्स आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारनि गेजेराव मोनसे 4टायाव मिटिं खालामनो बाध्य जादों दा बेवहाय बिथांमोना दहाय नेहाथारि बिथां बुंनाय बायदि प्रप'जेलखौ फ्राय रेडि खालामबायमोन मैया जोङो फिन बुंदों ट्राइबेलफोरनि खहा जानाय खुनु पद्धे नोंथांमोननि ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआव फैनो मोना आरो केबिनेटआ ट्राइबेलफोरनि खहा जानो हानाय खुनु मोनसे मडेलिटिखौ एप्रुभ खालामनानै एसेम्ब्लियाव प्लेस खालामनो मोना आरो दिल्ली गभर्नमेन्टनो हरनो मोना होननानै जोङो हुमखि होबोदों अन्यथा जुदि
जोंनि दानि नटिफाइड 14टा जनगोष्ठी ट्राइबेलफोरनि खहा जानाय जुदि बेबस्था लायोब्ला बिनि उत्तरखौ जोङो गाबोननिफ्रायनो होगोन।